चिरां जिल्ला सान्तिपुर हाथाइसालि फोथाराव खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ मेहेरगोनां खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों जनक अजित बुंथिगिरि मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद। बेजों लोगोसे बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी आरो डक्टर सांग्रां ब्रह्मआ बे हाबाफारियाव हारिमु मोसानाय बादायलायनायबो लादोंमोन। बादायलायनाय हाबाफारियाव मोसानाय बादायलायनानै सेथि बान्था मोननो हादों थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा। नैथियाव बान्था मोननो हादों रानिखाता इउएन एकाडेमि बिमा गांखंआ देरहासार जानो हायो आरो थामथि बान्था मोननो हादों मैदोम दाखिनगाव रंजालि क्लाब देरहासार जानो हायो। बुंथिगिरि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जनक अजितआ बुंदों दि बे बैसागु फोरबोनि गेजेरजों उन्दैया गेदेरखौ सन्मान होनायजों हारिखौ जौगाहोनो हायो होननानै फोरमायो आरो रनेन बसुमतारी खुंफुं आफादगिरिया गासै सौफैनो हानाय आलासि नुजाफैनाय आरो गुबुन गुबुन रायजो राजाफ्रा हेफाजाब होनायखौ साबायखर बावहरो। जे तेन्दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो फालिनानै जे दुलाराय बर' माहारिनि मोनसे मेसेज, बे मेसेज होनायनि थाखाय मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो बेनो जे बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जाहाथे देरसिनफोरखौ माने सन्मान होनाय, उन्दैफोरखौ अननाय सिबिनाय बे मोनसे उद्देश्यजों जाहाथे समाजाव गोजोन मोनसे थासारि लाबोनानै जोंनि बर' समाजा गुबुन जाथि गुबुन हारि माहारिफोर बादि जाहाथे जौगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै लिरनाय, फरायनाय, खननाय, दामनाय देनाय, हाबा मावनाय गासिबो बिथिङाव जाहाथे आधुनिक मोनसे पद्धतिजों जों जौगालांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोखौ जों फालिनानै जोङो बयखौबो बर' माहारिनि गेजेराव अनलायनाय खौसेथि बेखौ लानानै जाहाथे जों बयबो थांनानै थानो हायो बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा कामना खालामो आरो फैबाय थानाय समाव गमामा जोङो आगानसे मुलुग दरबाराव दावगानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै सिनायथि होनो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो हाबाफारि लानाय जादों। थांनाय माखासे साननैसो सिगाङै बैसागुनि मुङैहायनो जिउ गोमानायखौ क'क्राझाराव नुनो मोन्दों। बेनि बेलायाव मा बुङो? बेथ' जोबोद दुर्भाग्य आरो बे जे जों एक्सिडेन्ट जों होननानै बुंनो नांगोन। मानोना लाइफआव समाजाव बेबायदि गोबां प्राक्टिसिकनियानो हक जों गावनो गोरोन्थिनो हक बेबायदि मोनसे जाब्रबथाय जों जायो। दा बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सिस्टेमेटिक दोरोङारि मोनसे रंजानाय बे फोरबो हिसाबै जोङो फालिनो लादों। मानोना जोंनि मानसिफोरा लाइमोनानो हक जोंनि गार्जेनानो हक मोनसे बेबादि जोङो नाजावनानै लाफ्लाङो। मानोना बैसागु होनोबा लोंनाय जानाय रंजानाय बेबादि मोनसे परिबेसजों बांसिन जोङो मालाबा थांफ्लांनो सानो। नाथाय जों बेखौनो खावलायदों जे रंजानाया जानो हायो नाथाय बियो मोनसे दोरोङारि, बियो मोनसे सिस्टेमेटिक, बियो मोनसे बाउन्डारिनि गेजेराव जोङो थानानै जोङो रंजानांगोन। जोङो बेबादि मोनसे फुरथिखौ जों खालामनांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बांद्राय लोंनाय जानाय बेबायदि मोनसे बेबहार जानायनि गेजेरजों दुर्घटना जानानै जाब्रबथाय जानानै जोङो बेबायदि जाहाथे जानाङा बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिनिखायनो बे मेसेजखौ होनाय जादों। जाहाथे जोङो रंजायोब्लाबो जाहाथे जोङो बेबादि मोनसे फुरथिजों जोङो थाङोब्लाबो जों दोरोङारि माखासे रंजानाय माखासे जानाय लोंनायखौ जोङो बिनि गेजेरजों जोङो जाहाथे रंजानांगोन, जों फुरथि खालामनांगोन होमब्लासो जोङो जौगा हारि हिसाबै जोङो दावगालांनो हागोन। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्युटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्युटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्युटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्युटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।